खुलुमबाय लोगोफोर हेपि बैसागु बयनिसिमबो आं दा नै मसलपुराव बेरायनो फैदों लोगोनाव स' जोङो लोगो साथामबो एसे बैसागुनि एसे रंजानोसै आरो नै लोगो सासेया आंनिया एसे मोसानोसै आरो जों बैसागुनि नोंथांमोना बेफोरनि एसे नायलांदो ओइनै सासेयाबो हनै देलायना फैबाय नै जों साथामबो मोसागोन आरो दा एसे एन्जय खालामसै आरो जों गोबावजों लोगो मोनलायनानै बैसागुनि ओइ सासे जिरायगासिनो हनै लेखांबायलै जोंहा मोसानोसै न' लोगो बिराद खुसि मोनदों लोगो मोननानै बैसागुनि बक्सआव दामना मोसानोसै दे बक्सआव दामना मोसानोसै दे बक्सआबो नै बिसो दै जों बिजों दामना मोसानोसै लोगोफोर दे दामदो दे लगायनानै होदो मा नाम्बा जोंना मोसानायानो दाबो नै जाथारला माबायाव इयावनो मोजां जादों दासो दे मबाइलखौनो बहा दोनना मोसानो जागासिनो जों ओरैबायदि जगार खालामगासिनो नै एकदम बथल मानि होलायलांबाय नै मबाइलखौसो बोले मोजां नुमारदों नै बिहाइन्ड दा सिना जोंना ओइ नै दासो साफा नुखांदों ना मोजां नुदोंथ' नै बथलखौनो होबायलै जों लोगोफोर नै मबाइल दोननो भिडिअ खालामनो रेडि जाबायना जाबाय दे लोगोफोरा जाबाय केमेरामेना